बयनिसिमबो इसोरनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। जों ख्रिस्ट' सिबियारिफोरा कर्पुस ख्रिस्टि फोरबोखौ बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै फालियो। बे फोरबोनि गेजेरजों जोङो मोनथिनो मोनोदि जोंनि प्रभु जिसुआ जोंखौ एसेबां अनो आरो बियो गावखौनो जोंनि जिउनि आदार महरै जोंनो जाहोयो आरो लोंहोयो बै सिथाव आरो द्राखा बिदैनि गेजेरजों। बुंनाय दङ ने, जाय सुबुङा अनो बे सुबुङा जेब्लायबो खाथियाव थायो। इसोरा जों साननो हानायनिख्रुइबो बांसिन जोंखौ अनबाय। इसोरा जोंनि थाखाय प्रभु जिसुनि गेजेरजों सुबुं माहारिनि महर लादोंमोन। बियो जोंनि थाखाय क्रुसाव आलाय जानान गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनो होदोंमोन आरो बियो जेब्लायबो गोथार इउखारिस्टनि गेजेरजों जोंजों थाफ्लायो। गोथार इउखारिस्ट बुलि बावनाया जोंखौ गोसोखांहोयो जे प्रभु जिसुआ जोंजों दङ आरो थाफायो। सेथि लाइजामाव मसे नाबिया इजराइलारिफोरखौ बुङो ने, नोंसोरो इसोरखौ दाबाव। गोबां इजराइलफोरा जेब्ला बालाहामायाव दङमोन अब्ला बिसोरो इसोरनि अननाय आरो दंनायखौ मोनदांथिदोंमोन। जेब्ला बिसोरो उखैदोंमोन, बिफा इसोरा सोरगोनिफ्राय मान्ना जाग्रा मुवाखौ बिसोरनो जेब्लायबो जाहोदोंमोन। मसे नाबिया मोनथिगौमोन दि जेब्ला बिसोरो समायहोनाय हायेनाव हाबनो मोनगोन अब्ला बिसोरो इसोरखौ बावगोन, जाय इसोरा बिसोरखौ जोथोन लादोंमोन। अनलायग्राफोर, बेबादिनो एखे गाज्रि लुबैनाया जोंनि सायावबो दङ। जोङो सैसोनाय समाव इसोरनियाव खारबोयो, इसोरखौ गोसोखाङो, बेयो नंगौ। नाथाय जिउआव जेब्ला दसे समनि सुखु आरो गोजोननाया फैयो अब्ला जोङो बिफा इसोरखौ बावगारो। बे गोथार फोरबोआ जों बयखौबो गोसोखांनो थाखाय हांख्रायो जे प्रभु इसोरा बेसेबांबा फोथायजाथाव, अनसुला। गोथार इउखारिस्टआ मोनसे गोसोखांथिनि नेरसोन जाय मेलेमजोंल' नङा नाथाय गोसो मैखुनजोंबो जोङो बिखौ मोनदांथि मोनो। गाहाम बाथ्रायाव प्रभु जिसुआ बुङो ने, आंनो जिउनि गोथार आदार सोरगोनिफ्राय फैनाय। बे बाथ्रानि गेजेरजों इसोरा गावनि गोथौसिन अननायखौ जोंनो दिन्थियो। प्रभु जिसुआ गावखौनो जोंनो होयो। जोङो मोनथिनो मोनोदि गासैनिबो जिउआव उखैनाय दङ। जोङो अननाय, गोजोननाय, निमाहा मोननाय, मिजिं आरो ओंथि गोनां जिउनि थाखाय जोंनियाव उखैनाय दङ। बेफोर उखैनायखौ जोङो जिउआव गोबां रोखोमै सुफुंनो हास्थायो, नाथाय जोङो माब्लाबाबो सुफुंजोबनो हाया। बिनि जाहोना जाबाय जोंनि थौसिन उखैनाया इसोरनि थाखायसो आरो गोथार इउखारिस्टआनो बै उखैनायनि फिननाय। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, गोथार कमिउनियनजों प्रभु जिसुआ जोंनि लोरबांथिखौ गोख्रों खालामो, जोंनि सैसोनायाव गोजोननाय होफैयो आरो जोंखौ फोथायनायाव जेब्लायबो दैदेनो। नैथि लाइजामाव जोंखौ फोरोङो गोथार इउखारिस्टआ मोनसे खौसेथिनि हांखो। गोथार पाउलुसआ बुङो, जोङो गुबुन गुबुन सुबुंफोरब्लाबो जों जेब्ला बे मोनसे सिथावखौ जायो अब्ला जोङो मोनसेयै प्रभु जिसुनि मोदोमाव बाहागो लायो एबा खौसे जायो। बे गोथार इउखारिस्टआ प्रभु जिसुजों सोमोन्दो लाखिनायल' नङा, जों गावजों गावनि सोमोन्दोनिबो थाखाय प्रभुनि मोदोमखौ आजावनानै जोङो गुबुननि गोनांथिखौ नेवसिनो हाया। इसोरनि अननायखौ आजावनानै बिनि अननायखौ गुबुननो होआलाबानो जों थानो हाया। गोथार इउखारिस्टआ जोंखौ अनग्रा, निमाहा होगिरि आरो मावफुंगिरि जानो हांख्रायो। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, कलकातानि गोथार बिमा तेरेसाया खनसे बुंदोंमोन, आङो प्रभु जिसुखौ मोननै जायगायाव मोननो हाबाय, गोथार इउखारिस्टआव
आरो गरिबफोरनियाव बे गोथार बिन्दोनिफ्राय मोननाय फोरबो जिसुखौ गुबुननियावबो जोङो नुनो जोंखौहाय हांख्रायो। लोगोफोर, जोङो जेब्ला फोरबोनि गोथार बहसखौ आजावगोन अब्ला जोंखौ फोथायनायजों आजावनो एबा हामबाय होनाय गोसोजों आजावनो जोंखौ फोरोङो आरो जोंखौ फोरबो जिसु बादि जानो थाखाय लिंहरो। गोथार इउखारिस्टआ देवबार दिनावल' जों गावखौ सोलायनो थाखाय नङा, नाथाय बियो मोनसे गोसो आरो मैखुनखौ अराय सम सोलायनो थाखायसो। जों नंथारगौयै जिसुखौ आजावोब्ला जोङो बांसिन अनग्रा, बांसिन गुरै गोसो, बांसिन निमाहा होग्रा आरो बांसिन होगोरि सुबुं जागोन। बे फोरबोखौ फालिनायनि गेजेरजों दिनै जोङो फोरबो जिसुखौ हामबाय होदिनि, मानोना बियो गिदिर बान्था महरै गावखौनो जोंनो होबाय आरो फोरबो जिसुआ जों बयखौबो बोर होथों, जाहाथे जोङो बिनि दंनायफोर जानो हानाय बादि जोंनि नखरफोराव, जोंनि गामियाव, जोंनि समाजाव आरो गासैबो बुहुमनि गेजेराव जिसुआ बाख्नाय जाथों।